गिबियावनो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथां गासिबो रायजो राजाफोरखौ बरायबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा गोनो गोथो जायाजासे नोंथांमोनहा फुल डिटेल्स लाना फैदों। नैबे गथ'आ मा जायामोन आरो मा जादोंमोन, खायसे मिथिबाय जानांगौ गोमादों होननानै, खायसे मिथिबाय जानांगौ मोनबाय होननानै, नाथाय मानि थाखाय मायाव मा पजिसनाव आरो मायाव मा जादों दिनै नोंथांमोनहा फोरमायगोन बे भिडिअनि गेजेरजों। दा बेयाव मोनसे ओंथिया हाबना दङ, जोंनि बर' समाजनि गासै बिमा बिफानि दायथ' आरो गथ'फोरनि दायथ'। दा गिबियावनो बुंग्रोनो सानो, जोंनि बिमा बिफानि दायथ' मोनसे गथ'खौ खांदों जेला गथ'फोरखौ बेंनो गोनां। दिनै भिडिअनि गेजेरजों दिनै बे गथ'नि थाखायनो आं बुंलांगोन। दिनै बे गथ'आ गोमादोंमोन। दा गथ'आ गोमानायनि गेजेराव दिनै बे गथ'खौ मोनफिननो हादों हायाखै, आं गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो खोन्थागोन। दा गिबियाव आं बुजायग्रोनो सानदों, जोंनि माखासे बिमा बिफाफ्रा गथ'आ देरबाय थाबायनो हाबाय होननानै खुला नागारो खायसे, आरो गथ'फोरखौ जोथोन लानो थाखाय बांसिन गथ'फोरजों सम होनो हाया। बिमायाबो मोनसे गावनि खामानियाव बेस्थ' थायो, बिफायाबो मोनसे गावनि खामानियाव बेस्थ' थायो, आरो गथ'फ्रा बायदि बायदि रोखोमजों गेलेबाय थागोन। थिग बेनो साननो गोनाङा, खाथिफ्राव मोनसे फुख्रि थानो हागौ, खाथिफ्राव मोनसे दैमा थानो हागौ, दैखरफोर थानो हागौ, आरो बायदि बायदि बिपद आफद जानो गोनां जाथायफोरबो जानो हागौ। गथ'फोरखौ नोजोर लानो गोनाङा जादों 5, 8, 12सिमहालागै गथ'खौ बांसिन जोथोन लानो गोनां। गथ'फ्रा 12सिमहालागै साननो हनो गियान थाया। दिनै गथ'फ्रा संसाराव गोदान नुना फैनाय बायदि मैयाखौ नुनानै गेलेनो गोसो जायो। बेनिखायनो गथ'खौ जेब्ला खांदों, गथ'खौ बेंनांगौआ बिमा बिफानि दायथ'। न'खराव नायग्रा थायोबाबो दायथ'थार गथ'फोरखौ बेंनो गोनाङा। दिनै आंबो गथ' गथायफोरखौ बाना फेदेरबोनो मोन्दों, आंनि बिनानाव माखासेखौ। दिनै देरनायसिमहालागै दिनै बे गथ'खौ जोङो मोजाङै बेंबोदों, आरो गथ'फ्रा दिनै दासिमहालागै देरनानै जौनो हाबाय आरो गाव गावनि लामाजों हान्थिलांनोबो हाबाय। थिग बेबायदिनो जोंनि माखासे बिमा बिफा गथ'फ्रा दिनै बे गथ'नि दारै, दिनै बे गथ'आ जाथाय जादों, दिनै बे गथ'नि दारै जोंनि माखासे बर' समाजनि बिमा बिफाफ्रा एसे गाव गावनि गथ'फोरखौ नोजोर लागोन, मोजाङै बेंगोन, आंनिफ्राय खावलायनाय। मानो होनब्ला बेफोरबायदि जाथाया आरो जानो मोना। दिनै बे गथ'आ जाबाय जेब्ला, आरो माखासे फैगोन समफ्राव बेफोरबायदि जाथाया जानो मोना। आंनि गोसोनिफ्राय आं जायफोर आंनि इउटुब चेनेलखौ नायदों आरो बर' सुबुंफ्रा नायदों, गोसो होनानै गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लागोन, आंनिफ्राय खावलायनाय। मानो होनब्ला जेब्ला जाथाय जागोन अब्लासो मेगनाव मोदै लायो, जेब्ला जाथाय जागोन अब्लासो गाबो। बेनिखायनो जाथाय जायैनि सिगांनो गाव गावनि न'खरनि गथ' गथायफोरखौ मोजाङै बेंगोन, जोथोन लागोना बिमा बिफानि दायथ', आरो लोगोसे न'खरनि गासै बिदा फंबाय, आंनि बिनानावफोरनिबो दायथ'। जायफोर बिब' दं, फंबाय बा बिब' दं, बिनानाव, दिनै जोथोन लानो गोनां। बेबायदिनो बायदि बायदि गथ'फोरनि सायावबो जाथाय जागासिनो दं। दिनै बेफोरो गासै बिमा बिफानि दायथ'जोंबो जायो। बेनिखायनो आङो खावलायदों बे गथ'नि दारैनो बांसिन जोंनि बर' समाजनि गथ' बिमा बिफाफ्रा मोजाङै बेंगोन। दा आं गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो फरायना खोन्थानि। नैयाव गिबियावनो खोन्थाग्रोनि, नैयाव 27 जुलाइ 2022 गथ' गोमादों मिसिं, अननानै हेफाजाब खालाम। सावगारियाव नुनाय गथ'आ गोमानानै दं। सोरबाफोर लामा सामा बहाबाफोर नुबाय बायोब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय गुरै खावलायहरदों। गथ'नि मुं काश्मीर दैमारि, हिनजावसा, बैसो 2 बोसोर, गामि गलन्दि हाबि, बिफानि मुं रिफन दैमारि, बिमानि मुं प्रनिता दैमारि, जिल्ला उदालगुरि, थाना उदालगुरि। जानबुं नम्बर होदोंमोन, नाथाय रावबो फन खालामनो गोनांथि गैला। नोंथांमोननो आं मोजाङै डिटेल्सखौ होगोन। नैयाव लिरनाय दङ, उदालगुरि जिल्लानि गलन्दि हाबि गामिनि रिफन दैमारि आरो प्रनिता दैमारि 2 बोसोरनि उन्दै फिसाजो मुङा काश्मीर दैमारि, 2 बोसोर बैसोनि। दुखुनांथाव रादाब, हरखाब गोमानानै दंमोन। नाथाय काश्मीर दैमारिया दैयाव गलांनानै थैबाय होननानै न'खराव दुखु गोनाङै फोरमायहरदों। नोंगौ, बे रावा सैथो। नै बे गथ'खौ मोननाय जाबाय। आं बे गोसोम होदोंना, बेखौ आं ब्लाड खालामदों। गथ'आ माने रुंसारि जाबाय, दैयाव गलांदोंमोन गथ'आ। दा गथ'खौ मोनफिननो हाबाय दैनि गेजेरजोंनो। दा गथ'खौ नागिरबाबो रावबो मोननो हानाय नंला। गथ'खौ दैमायाव गलांदों गथ'आ, आरो
थैबाय गथ'आ रुंसारि जाबाय। दा आं खावलायो दिनै बे गथ'नि थाखाय बयबो गाव गावनि इसोरखौ लानानै इसोरखौ आलो गोजोन मोनहोनो हानाय बायदि बेसारा गथ'आ 2 बोसोरल' जादोंमोन गोरलै समावनो दिनै जिउखौ गारनो गोनां जाबाय आरो दिनै बे गथ'आ जोंनि बर' समाजाव मोनसे सिन होलांदों दिनै गासैबो गथ'फ्रा गोख्रों जानो थाखाय। दा आं बेखौनो खावलायो दिनै निउसाव गोबां हरखाबै खौरां होसाबदोंमोन दिनै बे खौरांनि गेजेरजोंनो दा गथ'नि गासैबो मोननाय आरो मोनैजों नागिरनो होनायजों गोबां सुबुंफ्रा गोनो गोथो जायाजासे दिनै आं फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो फोरमायना होबाय जाहाथे आरो गथ'खौ नागिरनो गोनांथि गैला आरो रावबो गोनो गोथो साना लाबा। नैबे आंनि भिडिअखौ नुसननो बायदोंबा नोंथांमोना एसेयावनो बे गथ'नि जोबथाया रुंसारियावसो जाहैबाय। आंनिफ्राय गुरै खावलायबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। जोंनि बर' समाजाव नोजोर लानो गोनाङा बिमा बिफानि दायथ' बेखौ आं खनले खनले नोंथांमोना गाज्रि मोनाजासे आं बुंनाय जाबाय जाहाथे बयबो सांग्रां थायो। जय बर' हारिनि।